Sunday special portal. खुलुमबाय रायजोफोर नोंथांनि सेराव आरोबाव आङो सानडे स्पेशल पर्टेल लानानै फैलायबाय दिनै माने लेट जागुलायबायसो रायजोफोर आङो दा माने ओरैबायदि माने माबा जानानै दंमोन माने टेनसनानो लाख'हायै दंमोन आरोना बेखायनो आङो बिराद बानाय मोनदोंमोन माने गोसोबो जायाखैमोन आरोना ओमफ्राय थेवबाबो दिनै लेटबाबो आङो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामसै आङो एभ्रि सानडे बेबायदिनो मा होनो नोंथांमोनजों शेयार खालामखायो जेब्ला आङो खालामनोसै होननानैहाय आङो दिनै लाबोथारनाय जाबाय आरोना दिनै लेटबाबो नोंथांमोना आंनि सानडे स्पेशल पर्टेलखौ नायलांबानो जाबाय दे रायजोफोर माने जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो आरो भिडिअखौ नायलांदो लाइक शेयारबो खालामबानो जाबाय आरो कमेन्टबो होलांबानो जाबाय रायजोफोर माने जायफोर चेनेलाव गोदान बिसोर मिन्थियाबो जानो हागौ गोबाङानो जे आङो एभ्रि सानडे माने अमा संनाय आरो जानाय लानानै फैयो आरोना रायजोफोर आङो एभ्रि सानडे जोंहा न'आवहाय अमा जायोखाय नोंथांमोनजोंबो आं बेखौनो शेयार खालामो आरोना थ' नोंथांमोनाबो दिनै नायलांबानो जाबाय दिनै लेटबाबो आङो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै फैनाय जाबाय औवाबारियाव मेवाइ दङ बेजोंनो जागोन आरोना बे मेवाइजोंनो अमाखौ जागोन संनानै जागोन होनबा नोंथांमोनाबो नायलांदो दे अननानै आङो संनाय जायाब्लाबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बे आङो ओमफ्राय बेयावहाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय आरोना ओरैबायदि संनांगौ होननानैहाय दे होमबा आंबो गासिबो जाजोबाबो जानो हागौ आंनियाबो नङा होमबा रायजोफोर आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आङो नोंथांमोनजों मोननैसो कमेन्ट्सनि माने थाम्बनेइलाव जेरैबायदि होनानै होदों आङो नोंथांमोनजों मोननैसो कमेन्ट्सनि आङो रिप्लाइ होनो सानदों जे सासे आगैया बुंहरदोंमोन ना सिलाय खालामनायनि खोथा बुंदोंमोन नालाय जे सि सुनो नाङा मोनायावहाय होननानैहाय बेखौ सहायनाङो होननानै बुंदों थ' नोंथांमोनाबो रावबो बेबायदि खालामाबानो जाबाय दे एसे फोथायनाय लानानैहाय जे मोनायाव सिलाय खालामनो नाङा सोरबा जुदि गोसो जायोब्लाबो खालामनाङा आरोना आंबो गोसो जाब्लानो माने मोनाबाबो सानबाबो खालामलाबायोमोन आरोना थ' बेबायदि दा खालामसै रायजोफोर सोरबा मिन्थियाबा आरोना आरोबाव गोबाङानो माने माबा कमेन्ट्स हरोना जे जायफोर इउटुब चेनेल दङ माने गोबाङानो कमेन्ट्स हरो आंनिखौ साबस्क्राइब खालामना हो होननानैहाय जायनो कमेन्ट्स हरो आं बेनिखौ साबस्क्राइब खालामना होखायो ओमफ्रायहाय सोरबाफोर जुदि नुवाखैबा गोदानबा जुदि कमेन्ट्स हराखैबा हरबानो जाबाय नायनानैल' थादोंबा जे आङो साबस्क्राइब खालामना होखागोन आरोना आङो माने बेबायदि कमेन्ट्स हरबाथाय नागिरग्रोनानैसो माने साबस्क्राइब खालामखांनानैसो उनावसो आङो नोंथांमोनजों रिप्लाइ खालामखायो आरोना थ' होमबा बयबो खालामलायबानो जाबाय नङा होमबा रायजोफोर जोङो गावजों गाव हेफाजाब होलायलायनोसै नङा होमबा थ' बेनो ओमफ्रायहाय आरोबाव मोनसे खोथाया जाहैबाय औ आगैमोनहा गोबाङानो सोंहरो नङा होमबा गुमैया माबा जब मावोमोन नामा गुमैया माबा जब मावोमोन नामा होननानै मावो मावनाया नंगौ बेंकआव मावो होमबा बेफोरखौ रायलायथ'ला ओमफ्राय होमबा दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै रायजोफोर होबाय थादो दे नायलांबाय थादो दे अखायानो गानो रोंला अखा फ्रि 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 हरावथ' गोगोम हादों नोंथांमोननिजों अखाया माबायदि बाना जाखो ना माखो माने खिन्थाहरबानो जाबाय दे रायजोफोर मेवाइ लानानै फैबाय बाबाया बागानबारिनिफ्राय औवा बागाननिफ्राय अखा हानायबो नै दिनैहाय एसे अखा हानायबोमोन ओमफ्राय फ्रि फ्रि जाबाय आरोना दा फ्रि फ्रि दङ नै दा बेखौनो जानोसै आयौ जा गिदिर नायनो बोराय जायाखै ए गोरलैखासो दा एफा गिदिर ओमफ्राय ए होबाय दे लादोल' दे जाबाय दा जाबाय औ जाबाय नै दिनै जानांगौआ बेसो आरोना रायजोफोर दिनै अमाजों बेखौनो जानोसै न'आवनि मेवाइ गोदैथार ना बाबा गोदै बिराद गोदै जानोसै दे दङ हर दिनथारनि खायसोरा दङ खायसोरा बेखौ दाननांगौ फानथिं जा गिदिर गिदिर हास्लाबा दानखांबाय गोरलैसो आरोना बोराय नङा गिदिर जादखा साइसानो आराम बेखौहाय हानानै लाखाबाय मोजांनो फिसा फिसानो गासिबो गिदिर नुदोंबाबो मेवाया गोरलैसोमोन आरोना बेसेबां बे जोंना साइसानो बिदिनोखा गिदिरनो ओमफ्राय बिदि गोरा नङामोन आरोना बेयो ओमफ्राय बेखौ गोबा गोबा हानानै लाखाबाय ओमफ्राय बेखौ नै आलदायै रुनानै लाग्रोसै बेखौबो नायलांबाय थादों होनबा रायजोफोर दे थुदो होनबा
लाखानोसै हालदैबो होना लाखानोसै सदाबो होना लाखानोसै थारमाने खारै गैयाना जोंनावहाय ओंखायनो सदा होबाय आरोना जानाया आंनाथ' माबा रेडि जाबाय सानडे स्पेशला नैबे मेवाइजों माबाजों मा होनो अमा बेदरजों ओमफ्रायहाय मैथा नै नाथुर रुनाय दङ पापर लादों खांख्रिखला आरो आलु भाजा आरोना जानायखौ आङो स्टार्ट खालामसै रायजोफोर मेवाया बिराद गोथावथार नोंथांमोना जुदि ट्राइ खालामाखैबा ट्राइ खालामथार गोथावथार बेबो जानो
ओरैबायदि गोथाव माबाया मेवाइ अमाया मैथाखौ जानो लुबैबाय आङो रायजोफोर नै आङो ओंखामफोरखौ जाजोब्बाय ओंख्रिखौबो नै आङो मैथाखौ जायासै मेवाइखौनो ओरैबायदि गोथाव मोनखादों मेवाइखौ जाजोब्बाय आङो नै अमाया बेदरासो एसे थाबावबाय नै जाजोबनो हायासै आङो बेदरखौहाय ओंख्रिखौ जाजोब्बाय खालि होमबा रायजोफोर दिनै सानडे स्पेसियेला एसेनोसै रायजोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं